गासिबो रेडि जाजोब्बाय आरो दे होनबाव आरोबाव मोजां माय बिमा लोखि होन हेल' एभरिवान वेलकाम बेक टु माय चेनेल नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायहरनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै लोगोफोर आङो दिनैहाय लोखि फुजा फार्स्ट दिनावहाय ब्लग बानायदों आरो दिनै नायनोसै आं नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो माने आङो दिनैहाय फुजा होगोन आरो फिसानो दा बेलासियावसो होगोन दायो टाइमा 11:30 बारबाय आरो 12 जानोसै सानसु टाइम सानसुनि ओंखाम संगासिनो आरो ओंखामाथ' मोनखांबाय दहायनो आइया जानगोरनानै दोनदोंमोन आरो आङो साथि सावदोंमोन नालाय फुङावहाय ओमफ्राय आं दा ओंख्रि संगासिनो बहलजों ना गोरान ओमफ्राय पटल भाजा आरो पटलजों लेस्रा भाजा ओमफ्राय बहलखौ आं दिनै बेदर जाया नालाय ओंखायनो माखासे ओंख्रिखौ एसे खांग्रोनानै दोनगोन आरो आङो ओमफ्राय माखासेखौ ना गोरान होनानै संगोन बिदिबा नायलांखादों नोंथांमोनाबो दिनैनि ब्लगखौ ओमफ्राय लोगोफोरजों गाबोननि थाखाय गाबोनथ' खाथि गासा नालाय बेनि थाखाय बाबाया थाइगिर फिथाइ लाबोनानै दोनफैखाबाय आरो आं दिन्थिनो र' नोंथांमोननो सान्दुङा नै फुङाव गैयामोन अखा हानो बायदि जादोंमोन बोथोरा सान्दुङानो गैयामोन थोबसेबो आं अखा हासिगोन खोमालै लोखि फुजानि सानदोंमोन ओमफ्राय बाट हायासै आरो सान्दुं दुंबाय दा थाइबा आं बाजारावबो थांनानै फैखांबाय ओरैनो प्रसाद एसे लायनानै फैदों आरो बारा बुरजा थाङाना ओरैनो फुजानि नामावहाय एसे होनो मोनबानो जायो लानानै फैबाय आरो आं क्लिप लानो सानदोंमोन बाजारावहाय ओरैबायदि भिर आरो दिनै बाजाराव आयु बुंनो नाङा फुजा दिनबाथाय मा बुंनो आरो प्रसादफोराबो बिराद दाम बारा जायो बे सिजोनाव फुजा सिजोनाव आरो नै आं दिन्थिनो र' थालिर आंगुर आपेल किसमिस सेरि किसमिस नै दालिम बारा नाङा ओमफ्राय नालेंखरा न'आवहायनो दंखायो बेखिनियानो आरो ओमफ्राय नैबे जि गोजाखौ आंनो नांगौ ओमफ्राय नै फट' बिमा लोखिनि फट'खौ फिसा लाना फैबाय आरो फुजानि नामाव गेदेर फिसाजोंथ' खोथा गैयाना जायखिजाया बुस्थुआ थाबानो जाबाय ओमफ्राय नैबे माला बेखिनियानो लोगोफोर दायो बेलासिनि 3टायानो जानोसै आरो ओमफ्राय आं एसे रेडि खालामहांबाय नै न' आरि सुस्रांदों एसे बारा बुरजा सुवा आङो जोंनि बेडरुम ओमफ्राय जाय फुजा होगोन बे मन्दिर बे न'खौल' सुगोन आरो दिनैहाय माने गाबोनबो न' सुखानांगौ नालाय ओंखायनो दिनै आङो बेखिनिखौ सुखानोसै आरो खामसालिखौबो सुखाजागौमोन बाट आंना टाइमा थोस्लाबनाय नंला आरो क्रिसायानो डिस्टार्ब खालामबाय थायो दानो खारदावलाबायनानै गोलैलाबायगोन आरो बेयो जेबो मिथिया दै नामा सिगाङाव बिदिनो गोलैखांबाय ओंखायनो आं माने बाहेरा खामसालि आरिखौ सुख'ला दसेल' उन्दुनानै सिखारबाय बियो आंबो दसे रेस्ट लानोसै होननानै मेंनाय मोननानै दसे रेस्ट लाबाय आं सानदोंमोन उन्दुबावगोन खोमा साननानै गैया दसेनो सिखारबाय आं सिखारनायजों लोगोसे सिखारबाय र' फोजोबग्रोनोसै आङो दुगैनानै रेडि जाखांबाय ओमफ्राय आं दायो प्रसाद आरिफोरखौ हानानै लागोनसै नै ओमफ्राय नैबे जि गोजाखौ नांगौ आरो आं खावसेखौ बेखौ खामानियाव बाहायखाबाय आरो आङो ओरैनो फिसा एसे होगोन आरो लोगोफोर माने जोंहा सिगाङावथ' बिदि होफेराखैमोन नालाय लोखि फुजा होफेरामोन ओमफ्राय आङो सानबाय एबारो होनो होननानै आरो ओरैनो फिसायैबाबो जाखिनि हायो प्रसाद मुथासेयावलाय माथो थांनोना आरो बेलाय मा बिसिबां गिदिर बाथ्रा फुजा होनाय बा फिसा प्रसाद होनानै मोनसे फिसा फुजा खालामनायालाय मा बिसिबां गिदिर बाथ्रा साननानै आं ओंखायनो खालामबाय आरो नै लोगोफोर जि गोजा बनानै आलारि बाथि सावबाय बेखौ खिजों सावदों आरो आङो ओमफ्राय नै एक्सुवेलि आङो साथिखौ दहाय फुङावनो सावगोदोंमोन नालाय ओमफ्राय गोमोराखै बियो दाबो दङ थ' आं बेखौ बिदिनो दोनबाय ओमफ्राय बे लोखिनि फट'खौल' दा साजायबाय आरो ओमफ्राय ओरैनोथ' प्रसाद आरि होनाया दानो नङा दा 6टानि उनावसो जागोन ना 6:30 आंबो होनानै दोनखाबाय आरो दा आङो प्रसाद लाइजौ गय जरा फाथै जरा गासिबो रेडि खालामजोबनोसै बिबार आरि गासिबो ओमफ्राय बेनि उनावहाय दाहाय जेला 6:30 बारो होमबासो आं फुजाखौ होगोन लाइजौ गय जरा फाथै जरा गासिबो रेडि लाखाबाय आरो लोगोफोर ओमफ्राय दंबावो बिबार खानो दा आङो बिबार खानो थांनोसै बिबार खाहैनो नायनो आङो मा बिबार दं जोंनावहाय
बिबारानो गैया जोंनाव दानफायजोब्बाय बैथिंबो नै बेयो दं बेखौनो खानोसै आं बारनो दाउदै फुलाबो गैला बेखौथ' बोरै होनो अशक फुलखौलाय आङो इसिनाव न' खाथियाव लायनोसै नै जाख्रिसाजों आंजों बिबार लायनो थांनोसै मा लायनो मा लायगोन नोङो बिबार लायनोसै आनैमोननाव बिबार लायनोसै ना बिबार लायनो थांनोसै माखौ जासिगोसो होनो प्लास्टिकखौनो जासिबाय लायना फैग्रोनि र' लामा दंथार खाबावनोसै दे खादो नों खानो रोङो बारा बुरजा नाङाखै ना खानोनो रोङा जाबाय दे जाबाय बारा बुरजा नाङानि जाबाय थांसै ना थांसै हासबेन्डआ जिरना गालांबाय बेखौ फार्स्टआवनो आङो नालेंखरखौ जिरग्रोनोसै लोगोफोर मानो होनबा नालेंखरावथ' बिराद टाइम लायोना ओंखायनो आं नालेंखरखौनो जिरनानै एरख'नानै लाग्रोनोसै आरो नालेंखरखौनो फार्स्टआव हानानै लाग्रोनोसै नोंथांमोना अननानै भिडिअखौ जोबजासिम नाय ओमफ्राय सोरबाफोर जुदि चेनेलाव गोदानै फैदोंबा चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालाम शेयार खालाम लाइक खालाम ओमफ्राय कमेन्ट खालामनो दाबाव दे लोगोफोर नोंथांमोना जायफोर लोखि फुजा हैगोन बा होदों ओम आइ बिमा लोखि नङाबा ओम लक्ष्मी माताये नमः होननानै कमेन्ट हरबानो जाबाय आरो लोगोफोर One, two. बारा मोजां नङा ओमफ्राय होनबाबो गाज्रिबो नङा आरो माबा जायो बाहायजायो गोरानै गोरा गखाबाय नै हारसिं बिबार होबाय वाव what a scene बिदानो बिबार जासिगासिनो आयो मालायसो बिबार होदों नोंनि गारिया बोलो मा दादानि गारिया बोलो हा बोलो दादानि गारिया इलाय गेलेदो आरो दसे आगैजों आयौ हरा दादानिसो नामा प्रसादाबो रेडि जाबाय थुलसिखौ बबाव दोनखोमोनथाय आङो खिर संसै आं बेखौ एसे एवफ्रामगोन घिजों मोदोमनायनि ओमफ्राय आं बेयावहाय सिटि मारिनानै दोनबाय माइरंखौ ओमफ्राय आं बेयाव गाइखेरखौ होसननानै खेबसेनो एग्लिनोसै आरो दसे गोबाव गोदौहोनोसै होनबानो जासिगोन खिर जोसा मोदोमलायबाय गोथावनो टाइमा अलरेडि 5:30 जाबाय आङो माम्बार खिरखौ बानायनोसै मानो होनबा आङो खिरखौबो प्रसाद महरै होगोन नालाय प्रसाद हिसाबै माबानो फुजायावहाय बावफागोन आरो ओंखायनो आं माम्बार खिरखौबो मोननोसै ओमफ्राय फुजाखौ स्टार्ट खालामनोसै
तेजपाता इलाइसि होनोसै मोनसे मोदोमनायनि एसे मोजां गोदौबावबासो सिनिखौ हरगोन आरो लोगोफोर जाबाय गय गोथांखौसो होयोनो ओमफ्राय आङो गय गोरानखौसो लादोंमोन आरो ओमफ्राय दोनफिनबाय बेखौ गासिबो रेडि जाजोब्बाय आरो जोब्बाय माबायाव खिर' माबाया गोलैदेरबाय नै होमबा बाननाय दे होमबा बानदो दे दे होनबाव आरोबाव मोजां ओम माय बिमा लोखि होन ओम लक्ष्मी माताये नमः ओम लक्ष्मी माताये नमः बोखां बेखौ लांनोसै बेखौ बावखायाखै नालाय खुगानि माबायानो गोलैनानै होदों फुजाया जोब्बाय जोंना जोब्बाय होमबाबो होनखांबाय ना होमबाबो होनखांबाय नामा मायाबो होआ होबो iya Maya boleh. Thank you so much. Logoper yang video berjudul jaga ini dah kayak begini. Bye bye.